Hei Nijra बहा थांखोब्रा मा थाबबो ओंखारबोआ खिनो ओंखारनायफ्रा हाथारला लांला निम्बा एसे उदैखौ साफा मोनदो हे तिरि दाबो सफिया मा खालामदों न' सिङावलाय माबा लांफानाय मनाया खिनो ओंखारनाय हाथारला आङो लामा खिनोबो थाथैसोमोन आंहा खिनो ओंखारनायानो सफैबाय बेरखो माला सफैखो खोमाफ्रालाय बहाथो थायो नोंनालाय अबे बाक्सआव जोबना दोनो खोमाखौ गाजाबो खोनाया इसे गरमफ्राव खिनो ओंखारदों होननानै दहायनिफ्राय लेंहरगासिनो दं आङो बे मनाखौ लां होननानै खोमाफ्रानो खोनाया आं खोनायाखै बेरखो आं ओंख्रिसो संगासिनो दङमोन हरदों मनाया खिबु सुग्रा लथायालाय खिबु सुग्रा लथाया बिलाइ बेरेयावनो दङ